खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो दिनैनि फानजामुथि फरायनाय भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबगोन होनना। दिनै 2 मे 2026 एबा 17 बैसाग दान 1432 मायथाइनि सनिबार बाराय। गिबि राशि महरै मेष राशि। नोंथांमोननि थासारिया सोलायनाय फैगोन। खामानि फारसे खस्थ'नि गोदै फिथाइ थायगोन। बांद्राय साननायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। केरियार फारसे थाजोर मोनगोन। गोदान थांखि फारसे आगान सुरनो हागोन। खुगाखौ सामलायना बाथ्रा रायज्लायनायनि गोनांथि। धोननि बेलायाव सोलायनाय लाबोनो हागोन। खरसा फारसे सांग्रां थानाया मोजां। नखराव रंजा बाजायै सम हगारहरनो हागोन। नखरारिफोरा मदद होलायगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो खाफाल गोनां दिगा जादों सानजा। नोंथांमोननि दिनैनि राहुकाल समा जादों फुंनि 8:59 निफ्राय 10:39 सिम। वृषभ राशि। दिनैनि साना सुख सान्थियै बारलांगोन। केरियार फारसे सोलायनाय मोनगोन। थाबथानानै थानाय खामानिफोरा आबुं महर मोनखांगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा फैगोन। गुबुननि खोथा लाना गोसोखौ गाज्रि खालामना लानाया मोजां नङा। सानै हयै आगान होनाया मोजां, नङाब्ला नुकसान सहायनो गोनां जानो हागौ। नखराव रंजा खुसियै सम हगारहरनो हागोन। सोमोन्दोआ राफोद महर मोनखांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 6, 5 आरो 9 आरो खाफाल गोनां दिगा जादों साहा, सानजा आरो खोला। नोंथांमोननि राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों फुंनि 8:58 निफ्राय 10:38 सिम। मिथुन राशि। राशि बायदियै गुबुनखौ मदद खालामना गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। गावबा गावनि फारसे जोथोनथिखौ लाखिनाया गोनांथि। केरियार आरो सोलोंथाइ फारसे नुकसान सहायनो गोनां जानो हागौ। खरसा फारसे आखाइ हमथानाया मोजां। नखराव हेफाजाब होलायगोन। नांज्लाय खमज्लाय जानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। सावस्रि फारसे गाहामैनो बारलांगोन। एसे एनै नारसिनथाय मोनखांनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गोमो आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 9, 6 आरो 5 आरो खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो सानजा। आरो नोंथांनि दिनैनि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों फुंनि 8:30 निफ्राय 10 सिम। कर्कट राशि। दिनै गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। केरियार फारसे गोसो जगोन। नाथाय एना एनि फारसे सांग्रां थानाया मोजां। खस्थ' खालामोब्ला गोदै फिथाइ मोननो हागोन। जायखिजाया खामानिफोराव मुखुब जानानै बारलांगोन। समाजारि खामानियाव मोजां सनमान मोनगोन। केरियार फारसे गोदान बिबानफोरा फैनो हागौ। गावबा गावनि नाजाथाबनायनि सायाव फोथायनाय लाखिनाया गोनांथि। गुबुनखौ बांद्राय फोथायनाया मोजां नङा। नखर संसाराव गोजोनग्लायनाय फैगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 2, 6 आरो 1 आरो खाफाल गोनां दिगा जादों सोनाब आरो साहा। आरो नोंथांनि राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों फुंनि 9 निफ्राय 10:30 सिम। सिंह राशि। गोसोआव फोथायनाय बांगोन। केरियार फारसे गोदान बिबानफोरा मावफुंजागोन। समाजाव मान सन्मान बारायगोन। थासारिया गोरायैनो थागोन। मोजां मोनलायनायाव लोगोजों मोजां सम हगारहरनो हागोन। गावबा गावनि अहंकार साननायफोरखौ नागारलायनाया मोजां। केरियार फारसे जौगासारनाय मोननो हागोन। सावस्रि फारसे समानैनो बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों मेरुन, सना गाब आरो अरेन्ज आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 1, 3 आरो 10 आरो खाफाल गोनां दिगा जादों सानजा। आरो नोंथांनि राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों फुंनि 9 निफ्राय 10:30 सिम। कन्या राशि। गोसोआव फोथायनाय बांगोन। केरियार फारसे जौगासारनाय मोननो हागोन। लोगोफोरनिफ्राय एसे गावखौ सांग्राङै लाखिनाया मोजां। थासारिया मोजाङैनो बारलांगोन। आय बांनो हागोन। खरसा फारसे सांग्रां थानाया मोजां। सावस्रि फारसे बांद्राय स्ट्रेस लाखिनाया मोजां नङा। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां
आरो अनजिमाया जादों 5 आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो नोंथांनि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों फुंनि 9 बाजिनिफ्राय 10:30 तुला राशि थासारिया राफोदै बारलांगोन। गावबा गावनि खुगाखौ सामलायना आगान होलांनाया मोजां। सावस्रि फारसे जोथोनै लाखिनायनि गोनांथि। गोरलै सानथौजों आवगायलाङोब्ला जौगालांगोन। रिलेशनशिपआव मोजाङै बारलांगोन। गोसो फोथायनाय बांनायनि थाखाय खामानि फारसे आवगायलांनो हागोन। गोजाम खोथा बाथ्राफोरा गोसोखौ गाज्रि मोनखांहोनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो अनजिमाया जादों 5 आरो 6 आरो नोंथांमोननि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो खोला आरो नोंथांनि राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों 9:10 10:47 वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां गाज्रि मोन्नैनिबो गेजेराव बारलांगोन। खस्थ'नि गेजेरजों केरियार फारसे मोजां महर होलांनो हागोन। सावस्रि फारसे लामा खारथाय सालायनाय समाव सांग्रांथि लाखिनाया गोनांथि। धोन सम्पतिनि बेलायाव सांग्रां लाखिनाया गोनांथि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब आरो खोला आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो निला आरो नोंथांनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3, 8 आरो 9 आरो नोंथांनि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों फुंनि 8:22 निफ्राय 10:31 धनु राशि दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजाङैनो बारलांगोन। खस्थ'नि गोदै फिथाइ थायगोन। केरियार फारसे गोदै महर होनो हागोन। नखर संसाराव गोरोबलायनाय फैगोन। थासारिखौ गोग्गो मोनखांगोन। खामानिनि बिथिङाव बांनाय नुनो मोनगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गोमो आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो नोंथांमोननि राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों 9 बाजिनिफ्राय 10:30 मकर राशि गोसोआव फोथायनाय बांगोन। गोसोनि दुखु खारस्रांगोन। खामानि फारसे केरियाराव जौगानाय मोनगोन। धोन फारसे मुलाम्फा फैगोन। गोदान सिमां मिजिंफोरा जाफुंसारगोन। नखराव गोरोबलायनाय फैगोन। गोनांथि जानाय सुबुंफोरनो जाग्रा मुवा जाहोनायनि गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां दिगा जादों खोला आरो नोंथांमोननि राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों फुंनि 8:30 निफ्राय 10 कुम्भ राशि बायदियै धोन लाभ खालामनो हागोन। गावबा गावनि खुगा आरो रागा फारसे सामलायनाया गोनांथि। प्रपार्टिजों सोमोन्दो थानाय जाथायाव जाफुंसारनाय मोननो हागोन। केरियार फारसे गाबगोनां महर होनो हागोन। सावस्रि फारसे नारसिनथाया खमिनो हागौ। नखर संसाराव आलो गोजोनै बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 9 आरो खाफाल गोनां दिगा जादों सोनाब आरो साहा आरो नोंथांमोननि राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों फुंनि 10:30 निफ्राय 12 मीन राशि दिनैनि सानाव नोंथांमोननि थाखाय बरादा हेफाजाब होगोन। केरियार फारसे जाफुंसारनाय मोननो हागोन। थासारिया मुलाम्फा फैगोन। गावबा गावखौ गोग्गो मोनखांगोन। गोदान बिबानफोरा मावफुंजागोन। धोन लाभ खालामनो हागोन। खरसा फारसे नोजोर होनाया गोनांथि। सोमोन्दोआ राफोद महर मोनखांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 9 आरो खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो नोंथांनि राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों फुंनि 9 बाजिनिफ्राय 10:37 नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना फोरमायहरनो दाबाव आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैसनदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय जाहाथे जेब्ला जों बेबादिनो गोदान राशिजों सोमोन्दो थानाय भिडिअफोरखौ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो आरो जाय बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांजोब्बाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय।